हेल' एभ्रिवान गुड मर्निं नोंथांमोनखौ दिनैनिफ्राय गोदान भिडिअ बरायलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरैनो मोजां दिनै नोंथांमोनसिम आङो ब्लग लाना फैलायबाय आरोना लोगोफोर आं एसे खामानि मावनायखौ देखायनो नागिरदों आंनि न' बानायनायखौ आरोना लोगोफोर गाइस दायो नै मिस्ट्रि मावगासिनो दं आङो रिं बानायदों आरोना नै दायो रिं बानायगासिनो दं आङो नै दायो आं बहाय रिंटारनि रिं खागासिनो दं आरोना नै बावहाय खालामगासिनो दं आङो नै बिथिं खाबोजोब्बाय बेफोरबो खाजोब्बाय आरोना नैबे मोनसेखौ खाबाय बे लाइन मोनसेनाबो खाखांजोब्बाय आरोना ओमफ्राय नैबे लाइन मोनसेना ओरैजाय खाबोजोब्बाय ओमफ्राय नैबे ससे दंबोयो आरोना बेखौ आं दायो खागासिनो दङ
관통을 신하면 건. ओंखारजोब्बाय आरो नैबे खुन्था थंसेखौ दिनै होगोन आरो ओमफ्राय नैबे खुन्था थंसेखौ बिसोर मोननैखौ दिनै होगोन आरो जाजोब्बाय आरो दायो ओंखारबाय नै दुनाया जाजोब्बाय रिंखाराबो गेजेराव होजोब्बाय आरो ओमफ्य नैबे सानै रिंखारखौ होथ'ला बिदिनो दोनसिगोन आरोना दै जाहोनानै दोनसिगोन बोसोरसे दै जाहोगोन आरो बेखौ ओमफ्राय मिथिनाय दायो खुन्था लुनो थाखाय मस्ला गलायदों आरोना माने आटाया गलायदों दायो बे खुन्थाखौ लुनो नागिरदों आरोना नै फारनै बेनो बेजों माबादों आरोना प्लेन फार्माजोंनो लुदों नै ओमफ्राय नोंसिनि फार्मावसो दंबायो मोननैल' आरोना सानसेयाव मोननैल' लुयो बे फार्माव आं दानिया फिथिं बानायसै आरोना
खागासिनो नै जाबाय दानिया सैनांसिगोन आरोना बेखौ थार खाजोबना लायो ओमफ्राय ग्रोब सैबानो जाबाय आरो आरो दाबो सैनोसै दानिया बर्थमान संख्या बिदिनो लुयो आरोना ओरै सिदा खालाम दोननांगौ लुयो आरोना लुलायबानो बास सुंथालायनांगौ गोनां गैया Ini saya
आयौ नै बे माबाखौ होनसैदांलै आइ जिंलाबखो मा खालामगोन ओमफ्राय जिंलाबखौलाय आं एफा खस्थ' बाख्रि बानायबाय नै माबा खांख्रिखलासो मानला लायनोसैनो नै थाइबायानो आरोना इयो बेखौ मानला होलांबाय आरोना ओइजाय नैबे बैसां जाबाय आरोखि दे बेयो बाख्रिया मानलासिन जाहैबाय आरोना बेनिफ्राय लाबोबाय नै जा थायदोंमोन खिन्थु बैसां होनाय जायाखैना बे न' खाथि नालाय ओमफ्राय नैबे एबार दालां बायदि बानायना होनाया नै मानला लांसिगोन आरोना बियो नैबावहाय बागान बानायसिगोन एक्सुवेलि बे जाथ'बाय आरोना कमप्लिट जाबाय सायाव रिंटारखौ होथ'ला नेक्स्ट इयाराव होलायसिगोन आरोना फैगौ बोसोराव 2025आवसो होसिगोन बेखौ सानि रिंटारखौ आरोना ओमफ्राय थिं सिंखौबो होगोन 2025आवसो दायो रेडि जाना फैबाय नै बाख्रिया बिदिनो दै जाहोसिगोन आरोना बोसोरसे दैज्लांसे